सनाफोर जाबा दुलिखौ नै सान्दुंआव खाफैदों गोजांनानै थोर जाबाय थादोंमोन नै दा सान्दुं दुंदोंना आराम सान्दुंआव खाना दोनफैदों। गुड मर्निं सनाफोर आंनि एन हाउस ब्लगाव गासैखौबो आंनि अनसायग्रा आंखौ सापर्ट होग्रा सनाफोरनिसिम गोसो गोरबोनि अननाय जासिहरबाय। सनाफोर सान्दुं दुंदों दिनै एसे ओमफ्राय जोंना माबाया बादुलिया न'आव दोनबाय थानानै एकदम मोदोमा थोर मावनायखाय सान्दुंआव दोनफैदों आङो दहायनो दोनफैदों लांफिननांसिगोनसो एसे सान्दुंआ गोसा जाबोगौना। माइ एसे लामदों आङो माबायाबो बै मासाव बस्था मोनसे लामनायल'मोन नालाय ओमफ्राय नै दा बे मासावबो बस्था बेटारि गारियाव 200 गाहाम लायोना स्कुटिजों लांनोसै आरो सनाफोर स्कुटिजों बस्था मोनसेखौ आरामसे हायो आङो बेटारियाव होस्लाय माबानानै जादोंमोन जिरायनानै जादों दालाय उन्दुनानै जालाय नै बादुलिनि आखला नैलाय गोजांदों ना गरम मोनदों जाखो बियो दाबा नारा फिसायाव दङ दहायनिफ्रायनो एसे गोबाव जाबाय खाना दोननाया न'आव दोनहैनांसिगोनदां। टमेट' बाथोन माइआ नै सान्दुंआ एसे मोजां दुंनायखाय 10थासोआवसो होनो मोनबाय आङो बारा बुरजा गैखालामोन एसेल'खासैमोन सान्दुं दुंना होनायखायसो नङाबाथ' जारलासो जासिगौमोनलाय आरो सामफ्रामबो निहिर खुवा खुबाय थानाय सान्दुंआनो गैया दिनैसो सान्दुं होदों जियानो नै मैयानि रानैखौ दिनै होफिनबावनांदोंसो। माइआबो एसे दुंहांबायथ' नै सान्दुंआ रिंलांसै एबार र' दुंबाथाय दुंबाय। लाफैलायबाय सनाफोर माबा खर' सिनदां बादां साबाय थादों मा जादोंथाय माबानायखायसो नामाथाय मा होनो गगा मोननायखाय ना माखायथाय थाल्ला ओरै खुगा गंसे खुगायाव गासिबो सिथर जाजोबदों सनाफोर माबाया आरो देहायानो सिङाव बारा मोजां नङा ओमफ्राय बे खुगानि सिथरानो ओरै गुस्थि सेर ओरै सिंनि माबायाव ओरै सिथर जाजोबनानै दं सिङाव मा खब सिनाय बे मोनायाव दुगैनायखाय ना माखाय जाखो साफा सिथरजोब देहाखौनो दामानि सुखौनो मोना ओरै खाफाल साजोबो खाफाल ओमफ्राय उन्दुनोबो ओंखारा सानावबो उन्दुनो ओंखारा हरावबो उन्दुनो ओंखारा बिदि जागासिनो दं मा जादोंथाय मानि रेलिथाय सनाफोर जेबो सिनायहराखै आं मानो ज्राव थांदोंसो सानदां थांगासिनो दं। खौनो सिनायहराखै आङो मानि प्लेटथाय सान्दुं सायबाय थादोंसोमोन लिरनायखौनो सिनायहराखै आं थांगासिनो दं। दहाय आं बाहेरायाव जिरायनायनिफ्रायनो दाबो बन्द जाया आरो माने बिराद बुरजा आं न'आव हाबफैफिनलायबाय दाबो थांगासिनो दं मानिथाय आं फ्लेगखौ सिनायहराखै आरो फ्लेगा गुफुर मा लिरनायमोन बेखौबो सिनायहराखै आरो आं ओरैनो खेबबायल' आरो मा मानिथाय बेनारखौ सिनायहराखै आं नै हिनजावफोरबो हौवाफोरबो हा आंखौ नुहुराबानो जाबायलै मा पार्टिनि जाखो बाबा फ्लेग गुफुर गोदान पार्टि ना मा जाखो दिपुआव थाव फ्रि सोनो मोनजोब्बायब्रा बिसोरो औ फ्रिनि नै सनाफोर बानलु ओमफ्राय जिरा कालजिरा पासफुरन जेबो ओंख्रि गैया नै नैबे कफि भाजाजोंनो जागोन नै
मस्ला बेगरबो एसे होनोसै आं नै सनाफोर एसे माबाखाबाय देखाबाय आङो बिदि माबायाव कफि मस्लानि एसे माबा गुरा होबा गोथाव जायो आरो एसे देना होबाय दुन्दियाबो हाना दोनखाबाय नै सनाफोर मैगं बायदि होजाखायो दा माने दामाबो खम ना दुन्दिया ओंख्रिया मोनबाय नै सनाफोर जोंना ओंख्रिबो नंजोबला फाजाबो नंजोबला लाब्राबो नंजोबला सनाफोर